जिंदाबाद प्रमोद बड़ो जिंदाबाद प्रमोद बड़ो जिंदाबाद UPPL long live UPPL long live Jabritola primary जिंदाबाद Jabritola primary जिंदाबाद UPPL long live प्रमोद बड़ो जिंदाबाद गोविंद चंद्र बसुमतारी long live गोविंद चंद्र बसुमतारी long live UPPL जिंदाबाद UPPLनि दैदेननायाव बिटिआरनि जि सरकार थांनाय 2 बोसोर खावसेनि समाव जिखिनि खामानि मावदों लोगोसे UPPL पार्टीनि जि नीति आरो आदर्श बेखौ मोजां मोननानै दिनै गोबां बिटिआर ओनसोलनि गुबुन हान्जायाव थानाय सुबुंफ्रा UPPL जगदान खालामदों आरो दिनै भैरबकुन्द समस्तिनि भितरावबो दासिमहालागै दाबथाम जायगायाव जों दिनैजों दाबथाम जायगायाव जों बिदि जगदान खालामहोबाय सान्तिपुर ओनसोलाव प्राय 100निख्रुइ बांसिन आरो दाखालि बावै पश्चिम नेपालपारायावबो 150 जन आरो दिनै जाब्रिटला VCDCनि सिङाव 94 दिनै UPPLआव जगदान खालामबाय आरो बे गुबुन पार्टिनिफ्राय UPPLआव फैनानै हाबफैनायनि ओंथियानो जाबाय जे UPPLआ मोजां खामानि मावदों बेनिखायनो बिथांमोना गोजोननानै गाव जि हान्जा दं बेखौ गारनानै बेयाव फैदों आरो जों जिखिनि हायो UPPL सरकार हिसाबै जोंनि ओनसोलाव थानाय जिफोर जेंना बेफोरखौ बोस्रांनो नाजाबाय थादों जिखिनि हादों जों दासिमहालागै मावदों आरो बाखिखिनि जों मावलांबाय थागोन जोंहा लामा सामा बानायनो गोनां दं दै लोंनाय बेबस्था खालामनो गोनां दं स्कुल बायदिसिना रिपेयार खालामनायनि बाथ्रा दं बेनिफ्राय गोबां जायगायाव मडेल अंगनवाड़ी होनायजों लोगोसे जों बिटिआर सरकारनि तरफनिफ्राय अंगनवाड़ी सेन्टारनि न' बानायनो होनाय बाथ्रा दं अरुणोदय स्किमनि आसनिफोर जोंनि आइजोफोरनो होनाय बाथ्रा दं बे गासैबो खामानिखौ जों जेसेबां हायो निर्भुल भाबे गोरोन्थि गैयाजासे मावफुंनानै जोंनि पाब्लिकफोरखौ गोजोन होनो नाजादों आरो बे खामानिखौ जों दासिमहालागै मोजाङै मावनायखौ नुनानै रायजोफ्रा गोजोनदों आरो जों जिहेतु निर्बाचननि सिगां इलेक्सन सिगांनो खोथा होखादोंमोन जे जों जेसेबां हायो रायजोफोरनि गासै जेंनाखौनो फोजोबगोन होननानै बोस्रांगोन होननानै आरो बे मथे जों बोस्रांगासिनो दं जोंहा भैरबकुन्द समस्तियाव गोबां जेंना दं बेखि हाजो ओनसोलखाय दै लोंनायनि आंखाल गोबां दं लामा सामा दालां बानायनो गोनां गोबां दं दा बेखिनिखौ जों BTC सरकारनिफ्राय जिखिनि खादों बेखौ मावदों आरो बाखिखिनिखौ जों स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किमनि गेजेरजों मावफुंगोन जों आसा खालामदों अन्ततः फैगौ आरो 2 बोसोर खावसे जोंहा जिहेतु दंबावो सरकार सालायनाय हिसाबै बे आरो 2.5 बोसोरनि गेजेरजों जेसेबां हायो जोंनि बिटिआर ओनसोलनि जेंनाफोरखौ जों बोस्रांनो नाजागोन आरो रायजो राजाफोरखौ थांना थानायनि मोनसे मोजां राहा जों दिहुननो होनो खामानि मावगोन बेखौनो मेसेज होनो नागिरो जे फैगौ समाव जों जिहेतु रायजोफोरनि जेंनाखौ बोस्रांनो रायजोफोरनि आंखालखौ सुफुंनो होनाय खामानि मावदों आरो मावलांबाय थागोन बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरा जाहाथे जोंखौ मदद हेफाजाब होयो खारन गोबां समाव नुयो जों सरकार माबाफोर आसनि लायोबो रायजो राजानि मोजांनि थाखाय आसनि लायोबाबो रायजोफ्रा हेफाजाब होआबा बे साक्सेस जाफुङा बेनिखायनो जों जिखिनि आसनि लागोन जिखिनि खामानि मावगोन बिनि प्रति जाहाथे रायजोफ्रा हेफाजाब खालामो मदद खालामो बेखौनो खावलायदों खारन बिथांमोना हेफाजाब खालामबासो जों सरकार हिसाबै साक्सेस जागोन जाब्रिटला VCDC नि आन्दाराव जिथु फुलबारि गामि होननाय दङ बेवहाय दिनै बे ओनसोलनि जिथु रायजो राजाफोर बेखै बिथांमोना स्पेसियेलि माने गोरखा समाजनिफ्राय बिथांमोना दिनै गोबां सम गुबुन हानजायाव बिथांमोना दंमोन एबा गुबुन पार्टियाव बिथांमोना दंमोन नाथाय दिनै जोंनि जि बिटिआर सरकार प्रमोद बर'नि जि दैदेननायाव जि बिटिआर सरकार गोविंद चंद्र बसुमतारी सारनि दैदेननायाव जि बिटिआर सरकार बे सरकारनि जिफोर खामानिफोर बे खामानिफोरखौ मोजां मोननानै आरो बिथांमोना जिफोर खामानि मावदों बे खामानिफोरखौ नुनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव जोबोद मोनसे गोजोननाय दङ रंजानाय दङ बेनिखायनो दिनै बे ओनसोलनि एबा बे गामिनिफ्राय रायजो राजाफ्रा लैहोर फैनानै दिनै जोंनि पार्टियाव जइन जाफैगासिनो दङ दिनै 100निबो बांसिन बिदि जोंनि पार्टियाव बिथांमोना जइन जाबाय आरो बिथांमोना खोथा होदों दिनैनिफ्राय बिथांमोना जोंनि पार्टियाव थानानै लोगोसे बिदि खामानि मावगोन जोंनि पार्टिनि बिथांमोना खामानि मावसिगोन होननानै बिथांमोना बिदि जोंनो खोथा होदों বিগত আমাৰ চৰকাৰে এতিয়া 2.5 বছৰ ভৰি দিছে এতিয়া
আমাৰ UPPLৰ যি কৰ্মদক্ষতা যি পাব্লিকৰ মাজত গৈ যি চৰকাৰৰ আঁচনিবিলাক যি আমি ৰাইজৰ মাজত যি দি আছোঁ সেইবিলাক আঁচনি আৰু এতিয়া চৰকাৰৰ এটা সুদৃঢ় যি চৰকাৰ আছে সেই চৰকাৰৰ আঁচনিবিলাক বা চৰকাৰৰ কাৰ্যক্ষমতা দেখি কিনে সকলো মানুহে বা ৰাইজবিলাকে ভাল পাই আছে আৰু সকলো ৰাইজ UPPLৰ কাষ চাপি আছে। এইটো বহুত ডাঙৰ কথা এটা 2 বছৰ অন্তৰত যে আমি ৰাইজৰ মাজত এটা বিশ্বাস স্থাপন কৰিব পাৰিছোঁ। পোনপ্ৰথমে সেইটোৱে আমি এটা পৰিৱৰ্তন কৰিম বুলি আমি ৰাইজৰ মাজত সোমাই কিনে এটা চৰকাৰ আনিব সক্ষম হৈছোঁ। তেতিয়াও তেখেতসকলে বিশ্বাস কৰিছিল আৰু এই সময়তো তেখেতসকল যি বিশ্বাসত আমি তেখেতসকলৰ পৰা ভোট দিছিল আমাক, সেই ভোটৰ বিনিময়ত আমি এতিয়াও বিশ্বাস আমি ৰাইজৰ মাজত ৰাখিব পাৰিছোঁ আৰু সেই বিশ্বাস আমি যুগান্তৰলৈকে আমি ৰাখিব পাৰিম। আৰু সেইকাৰণে আজি সকলোৱে UPPLৰ নীতি আদৰ্শ ভাল পায় যে UPPLৰ কাষ চাপি আজি লগভগ ইয়াত 95 জনে জইনিং কৰিছে। বিগত দিনত আমাৰ পশ্চিমৰ পৰা তাত লগভগ 150 জনে জইনিং কৰিছে। তাৰ উপৰি আমাৰ নেপালপাৰাত 150 জন আদিবাসী আমাৰ সমাজে জইনিং কৰিছে। সেইকাৰণে আমাৰ এই জইনিং কাৰ্যসূচীটো আমাৰ ক্ৰমমে চলি থাকিব আৰু ৰাইজে আমাক আঁকোৱালি লৈছে।